BTC इलेक्शनाव आं मोनसे खोन्थाखौ बुंग्रोनि फैगौ BTC इलेक्शनाव खाम्फा बरगयारिया 14 नं चिरां दुवारनिफ्राय UPPनिफ्राय सिखारगोन आं दिनै इंगित होखाबाय आरो आङो मुनमुननि एगेन्स्टआव नैबे पर्बतझरायाव इलेक्शन गेलेगोन। बेथ' गोदान बाथ्रा नङा बिथाङा गोसोआव जायखौनो फैयो बेखौनो बेर्थ खालामो बेखौनो बुंलाबायो गाज्रि शब्द बाहायो नमा जाबां खोथा बुङो बर' भाषायाव बेखौ जुदि फोरमायनांगौब्ला सैमा सोंनाया अरनो रोङा अखा खोरोमनाया हानो रोङा। आं BPFनि भाइस प्रेसिडेन्ट BPF दाग्रा BTC दाग्रा आं माने UPPआव थांनांगौ जाय UPPआ BTC एफा मोजां मोनसे पलिटिकेल एन्टिटिखौ दिनै धंस खालामगासिनो दङ बे दलाव आं मानो हाबहैनांगौ बिथाङा जेरैबायदि BPFखौ जोंनि हाग्रामा महिलारिखौ खांख्राइजों रुजुदों दिनै मा बुंनांगौ खांख्राइया रायजो राजाफोरजों जेरैबायदि सम्पर्क लाखिनानै खामानि मावगासिनो दङ रायजो राजाफ्रा बे खांख्राइखौनो बिसास खालामनानै लोब दिनै फैदों माने UPPनि जि दैनि माथावरि UPPनि दैनि जि बान्दो बेखौ बे खांख्राइया लासै खुरख'जोबनानै दिनै दैबाना जाजोब्बाय UPPआ धंस जागासिनो दं दिनै 1000 जन UPPL आरो BJPनिफ्राय जोंनाव हाबदों UPPLनिफ्रायनो 679 जन दिनै हाबदों बिनि मिनिङा मा